साबायखर बावनाय थादों। दिनै नैबे नलबारि जिल्ला घग्रापार आनसलिकनि सिङाव थानाय जाखागर उसि बेयाव श्री श्री दुर्गा मन्दिरनि फिल्डआव जा मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसन सान आरो 18 जुलाइ खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम मोनदों आरो बेयो फैयै फैयै दिनै 12थि खुंगा जाबाय आरो बेखौ नलबारि जिल्लानि घग्रापार आनसलिक इउबिपिनि सिङाव खुंनो लानायाव दिनै गोजोननायबो मोनदों आरो मोनसे खोथाखौ बेखौनो आं बुंनो नागिरदों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मानो होनोब्ला घग्रापार आनसलिकनि सिङाव बा नलबारि जिल्लानि सिङाव बिदि खौसेथि बर' सुबुं आफादनि गिदिर हाबाफारि जायाखै आरो बे हाबाफारियाव आं मोनसे खोथाखौ मोनथिगौ हिसाबै मोनसे समनि बारग' सेक्रेटारि हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंबो फालिबोबाय थानाय हिसाबै दा जेराव फैबाय थानाय बा समफोरो 18 जुलाइ खालि माने खौसेथि बर' सुबुं आफादा हाबाफारिखौ ओरैबायदि लाबोयो जेराव मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारिफोरा हाइस्ट मार्क मोननायफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो लोगोसे बेवहाय जोङो माखासे जोंनि हारिनि जेंनाफोरखौ लानानै माखासे खोथा सावरायजालायनाय जायो आरो बेवहाय बेखौनो फोरमायनो नागिरबावो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो आसाम सरकारनि मन्त्रि मनलाफोरखौ लिंहरनानै जोंनि हारिनि बा खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे मावनो हायैफोरखौ जाफुंसारनो थाखाय जोङो मन्त्रि बिथांमोननो जोङो खोन्थानाय जायो लोगोसे जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो बुजायनाय जायो। दा बेवहाय मोनसे खोथाया जाहैदों दिनै आङो सासे माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे EM हिसाबै दिनै नैबे प्रग्रामाव आङो खबर लानो फैदों आंनि नाइबारिं जिल्ला नलबारि डिस्ट्रिक्टआ जिहेथु जोङो बांद्राय गोजान नङा बेखौ खबर लानो फैदोंमोन आरो बे हिसाबै नोंथांमोनखौबो लोगो मोननानै दिनै जिखिनि मोनसे सावरायनाय बा नैबे बाइक मोनसे बेखौ नोंथांमोनखौ लोगो मोननानै आङो गोजोननाय मोनसे फोरमायहरदों। खौसेथि बर' सुबुं आफादा मालाबाबो जोंनि हारिनि समस्याफोरखौ मावफुङालासिनो जोङो थाया आरो बेखौ मावफुंनो थाखायनो जोङो माखासे प्रग्राम लानाय जायो। दिनै फैगोन 18 जुलाइ खालि जोंनि बर' खौसेथि बर' सुबुं आफादनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जोनोम सान बेवहाय जोङो माखासे जोंनि फ्रन्टेल अर्गानाइजेसन बा जोंनि बर' हारिनि माखासे अर्गानाइजेसनफोरखौ लिंनाय थाङो आलासि गिदिर गिदिर बिथांमोनखौ मेलेमजिबि आलासि बिथांमोनखौ लिंनाय थाङो आरो बे लिंनाय लेखायैनो जोङो रायजोनो जोङो फोरमायनो नागिरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे खामानि मावनो गोनांफोरखौ जों बोरैहाय मावनानै जोङो जाफुंसार होनो हायो बेखौ जोङो रायजोफोरनो जोङो खोन्थानाय जायो। जोंनि बिटिआरनि बायजोनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन नामा नैबे बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरो नोंथांनि चेनेलनि थ्रुयैदि बिटिआरखौ जोङो 6 बिल एरियाखौ दोन्थ'नानै जोंनि जिखिनि आरो मोनसे खोथाया बेनो बर' कसारि अट'नमास काउन्सिला मोनसे सेटेलाइट काउन्सिल आरो जेराव जोङो 10 लाख माने बर' पपुलेसन दङ बेखौ लानानै जोङो जोंनि माखासे मावफुंनो गोनां काउन्सिलनि खोथा रायलायनाय बेफोरखौनो जोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रनज पेगुखौ जोङो लिंनाय जादों आरो बेनिनो नैबे नलबारि समस्तिनिनो MLA अर्थात माने मन्त्रि आसाम केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरा बिथांखौबो जों इनभाइट खालामनाय जादों। बिथांमोननि थ्रुयैदि जोङो जोंनि काउन्सिलनि खोथाजों लोगोसे माखासे जोंनि फैबाय थानाय भिलेज नटिफिकेसन बे जाजोबाखै जेराव खौसेथि बर' सुबुं आफादाबो नाजागासिनो दङ आरो माखासे जोंनि डिलिमिटेसन भिलेज नटिफिकेसननि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा इलेक्सननि खोथा बेखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा रायज्लायगासिनो दङ प्लास जोंबो सरकाराव थानाय हिसाबै जोंबो नाजागासिनो दङ। खुलुमबाय बड'लेण्ड गभमेन्टनि सिमानि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दा जोंनि जिहेथु खामानि मावनाया जोंहा 70 जौखोन्दो जोंनिया जाजोब्बाय आरो गाबोन सानसे दंबावो बे सानसे लासै जोंना गासैबो जाजोबगोन आरो लोगोसे जोंना बाव जिबायदियै जोंनि नलबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ लानानै जों 2,000सो केटारिंनि थाखाय जोङो नाजागासिनो दं आरो बिथांमोनाबो फैगोन आरो लोगोसे बेबायदिनो आरो जोङो गासै 22 जिल्लानि गेजेरजों जिखिनि जोंनि आलासि बिथांमोनाव सफैगोन
बिथांमोनाबो खमैब्लाबो जोंनाव 800सो सफैगोन होननानै जोंनो खौसेथि बर' मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोना जोंनो फोरमायहरदो आरो लोगोसे जों मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय जोङो नाजागोन आरो लोगोसे जिखिनि आद्रा थानाय खामानि बेफोरखौ जों मावलांगासिनो थागोन आरो नैबे हाबाफारिखौ जाफुंहोनो नोंथांमोननि रायजोनिफ्राय माबायदि हेफाजाब थागोन? बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जों मोजाङैनो सापर्ट मोनदों आरो लोगोसे जोंजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि ओमफ्राय बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे एबसु आरो लोगोसे बाथौ महासभा नलबारि जिल्ला गासैबो जोंखौ मदद खालामदों आरो गासैबो बिथांमोना जों खौसेयैनो बै दिनखालि जयैनो बे मिटिङाव फैनानै बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोंनि बे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनाबो जोंजों मोजाङै मोजां फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै जोंनो खोथा होयो। जिहेतु मिरुनि मोनसे गिबि खेब जानो थांगासिनो हाबाफारि बेयाव नोंथांमोननि जे रायजो राजानि मोनसे गामि ओनसोलनि समस्या माबाफोर फोरमायगोन नामा हाबाफारिनि गेजेरजों? दा ओरैबायदियै दा जोंनि नलबारि जिल्लायाव बा नलबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय गामि ओरैबायदि जोंहा एसेबां हा हुनि थाखायबो उसुबिदानि एसेबां माबा गैया एसेबां प्रब्लेम गैया बायदिसिना ओरैबायदि जों खौसेथि बर' सुबुं आफादा मा मावदो बा मा मावलांगोन बेनि सायाव जोंनि दा फैबाय थानाय जिथु बे प्रग्रामाव आइ आफा बिदा फंबायमोना गासैबो फैनानै बुजिनानै मोनगोन खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम मा खामानि मावबोगासिनो दं बेखिनियानो आरो